खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 6 अक्ट'बर 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि, आंखालनिफ्राय उदां जानो हागोन। रांखान्थि बिथिङाव जौगानो हागोन। सोरनिबा थुलुंगा मोनगोन। बृष राशि, जेरा मोनगोन। देहायाव सानाय सुनाय जानो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। मिथुन राशि, मान सन्मान आरजिनो हागोन। समाजाव बयजोंबो अनसायजागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। कर्कट राशि, गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। बायदि रोखोमनि जेंनायाव सौग्रावनो हागौ। असान्थि जागोन। सिंह राशि, थांखियाव सौहैगोन। जौगासार जानो हागोन। बायदि मोजां खाबु फैगोन। कन्या राशि, गोजोननाय मोनगोन। गोमाना थानाय आंगो लोगोखौ लोगो मोनफिनगोन। सुखु गोजोनै साना बारलांगोन। तुला राशि, हाबा हुखाफोराव गासैबो बिथिङावनो हेंथा नुजाथिगोन। खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। गाज्रि सान। वृश्चिक राशि, खहा जासोगोन। रांखावरिनि जेंना नुजाथिनो हागौ। गोसोआव गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। धनु राशि, जिउआ गोजोन जागोन। रंजा बाजायै सानखौ बारहोहरगोन। हास्थायनाय लुबैनायफोरा जाफुंगोन। मकर राशि, साननायनि जै जागोन। गोसोआव गोदान थुलुंगानाय मोनगोन। साननाय बायदि जाफुंगोन। कुम्भ राशि, गोसोआ असान्थि जागोन। गोथौ जिंगायाव गोग्लैनो हागौ। गोसो हमथाना सोलिनांगोन। मीन राशि, हरखाब देहाया गोग्लैसोगोन। रां खरसा जानो हागौ। सांग्रां जाना सोलिनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाय एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।